NDFB बाथ्रायाथ' बेनोसै जोंहा जे सुक्तियाव जिखिनि टार्म्स एन्ड कन्डिशन बे फुलफिल जागोन जे NDFBनो रिहेबिलिटेसन होगोन होननानै होगासिनो दं दा जोंहा टटेल माबानि भितराव प्राय 400सो बाखि दंबावो खोमा मोनजोबनो बे 400खौ होनो होननानै लास्ट माबा खालामगासिनो दं मागोन रिभिउ खालामगासिनो दं माबानिफ्राय भेरिफिकेसन खालामगासिनो दं आरो बे जाफुंहैगोन बेनिफ्राय मार्टेसफोरनो एक्सग्रेसिया होनायनि जितु सुक्ति 5 लाख करि एक्सग्रेसिया होनायनि जे रादाय दं बे जाफुंगोन इतिमধ্যে जोंहा थांनाय सुक्ति खालामखांनायनि बोसोरसेनि उनावनो गासै 40 मार्टेसफोरनो माबा 5 लाख करि होनाय जादोंमोन बिनिनो 15आ NDFBनि आरो बाखिया आबसुनि बेनिफ्राय बावैसो दा जोंहा प्राय 200सो लिस्ट खालामना दोनदों बेखौ होग्रोगोन बाखिखौ जों फारि होलांबाय थागोन आरो बे जालांबाय थागोन बेनिफ्राय NDFBनि एगेन्स्ट जिफोर केसमोन एरेस्ट जानाय NDFB केडार आरो लोगोसे जायफोर सापर्टार पाब्लिक बिथांमोननि केसफोरखौ उइथड्र खालामनाय हाबाफारि जागासिनो दं इतिमধ্যে 250सो केस उइथड्र जाबाय आरो बाखि दंबावो बिसोरखौ फारि फारि उइथड्र खालामलांबाय थानाय जागोन बेनिखायनो रावबो NDFB केडारफ्रा बा नखरफ्रा बेखौ सिन्था खालामनाङा बे जालांबाय थागोन हयथ' किसु टाइम नांगोन कारण सरकारनि माबाफ्रा एसे गोबाव नाङो बेनिफ्राय NDFBफोरखौ NDFBफोरखौ साकरि रिक्रुट खालामगोन होननाय बे माबाया दं बेखौबो खालामनाय जागोन बेखौ जोंनि NDFB केडारफोरनि प्रायानो बैसोआ बे आर्मि पुलिसनि थाखाय एसे बारा जाहैबाय बेनिखायनो मोननाया खुब खमसै खिन्थु सिभिल जेफोर मा दं 4th ग्रेड 3rd ग्रेड बेवहाय जायफोरा क्वालिफिकेसन दं एजआ थोनो बिथांमोनहा मोनगोन आरो बिथांमोनखौ रिक्रुटमेन्ट खालामनो बेखौ BTC रिक्रुटमेन्ट खालामनाय समाव बेखौ रिक्रुट खालामनायनि बेबस्थाखौ जों खालामगोन बेनिखायनो जेबो सिन्था खालामनो गोनां गैया आरो थांनाय 27 तारिख जानुवारि खालि मुंख्लंफोरनो जिखिनि चेक राननानै होदोंमोन बियो थारैनो नंखाय होननानै जों खोनानो मोनदों बेयो सैथो नामा 27 तारिखआवथ' बिदि राननायथ' गैया रानाखै थांनाय जानुवारि 27 तारिख बिटिआर एकर्ड डेखौ आंथ' खबर गैया माथो बिदिथ' रानाखै आं मिथिनायावथ' रानदोंमोन नामा बे नङा होननानै बुंदों आरो आंथ' गम मोनाखै रानबाथ' गम मोननांगौ बे सोर रानदों आंथ' मिथिया आंथ' खबर मोनाखै मोनोबाथ' कारण बे BTC सरकारनिफ्राय BTC सरकार होयोबाथ' आं मिथिनांगौ दा सोर थगायदों बेखौथ' मिथिया खिन्थु आंथ' खोनायाखैबो मिथिनायाथ' मिथियाखैनो खोनायाखैबो बेनिखायनो बेयो अपप्रचारसो जानो हागौ गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार मेरिडियान किया मटर्स श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन बेजों लोगोसेनो बे श'रुमआव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं मेरिडियान किया मटर्स श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन